पनिर मम' बानायनो थाखाय थाव गुदुङाव बानलु गुन्दै, जिरा, गरम मसाला, हालदै बेफोरखौ दसे एवनानै सामब्राम गोजाखौ होनोसै फिसा फिसा हानानै। बेखौ गासैखौबो गलायजोबना होनानै संख्रि होबाय। सामब्राम गोजाया मोजाङै मोननो थाखाय 5 मिनिट्सनि थाखाय खोबना दोनबाय। 5 मिनिट्सनि उनाव सामब्राम गोजाया मोनबाय। दा पनिरखौ होबाय। फिसा फिसा सुरखिनानै होदों पनिरखौ। पनिर आरो सामब्राम गोजाया मोनबाय। दा बेखौ दसे गुसु जानो थाखाय दोनथ'नानै ड' बानायहैनोसै। ड' बानायनो थाखाय कापनै मैदा लाबाय, संख्रि, थाव, बेखौ मोजाङै गलायग्रोना लानानै दै एसे एसे होनानै नानोसै, पुरिफोरनि बायदिनो नागोन। ड'आ नैबेबादि जाजासिम नाबाय। दा बिखौ 30 मिनिट्सनि थाखाय खोबना दोननोसै। 30 मिनिट्सनि उनाव बेबादि जाबाय। बेबादिनो गासैखौबो फिसा फिसा गथा बाहागोआव बोखानानै लाबाय। बेबादिनो गथा बानायनानै नादाबनानै मैदायाव एसे फोननानै बेन्नायाव नाबाय। मैदाखौ बेबादि गोबा नाना लानानै सामब्राम गोजा आरो पनिरनि एवनायखौ गेजेराव होबाय। मम' बिलाइनि जिं जिङाव बेबादि दै फोनना लाबाय इसे इसे। दा बेखौ बेबादि थननानै लाबाय। नैबेबादि खनसे थनबावबाय। मम' बानायनायफोरा जाजोब्बाय। दा बिखौ हमहैनोसै। मम'खौ हमनो थाखाय खान्था गंसेयाव दै लानानै बेबादि गब्लं गोनां जायखिजाया थोरसि दोननानै बेनि सायाव लाइ बिलाइखौ नैबेबादि होबाय। गासैबो मम'फोरखौ लाइ बिलाइनि सायाव दोननानै खोबना होनानै 20 मिनिट्सनि थाखाय संनोसै। ट्वेन्टी मिनिट्सनि उनाव मम'आ मोनबाय।